खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। क'क्राझारनि सानमारियाव दिनै मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि मुङै मोनसे गेदेरथार हाबाफारि खुंनाय जागोन। BTC सोरखारा जुबिन गार्गनि मुङै पार्क लुफुंनो थाखाय खोथा होनाय बादिनो दिनै जुबिन गार्गनि मुङै पार्क लुफुंनो थाखाय क'क्राझारनि सानमारियाव अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे गेदेर हाबाफारिबो लानाय जागोन। दिनैनि हाबाफारियाव खमैबो 25,000 सुबुंफोरा जयै जुबिननि मायाबिनि मेथाइखौ रोजाबगोन। मिथिनो हानाय बादिब्ला गासै 30 बिघा हायाव जुबिन गार्गनि पार्कखौ बानायनाय जागोन। फिन आरोबाव गुबुन रायजोआव आसामनि सासे जवाननि जिउ खहा। उत्तर प्रदेशआव तिनिसुकियानि जयन्त गगৈ मुंनि सासे बिर जवाननि गोथै देहाखौ बोखांनो हादों। गौरखपुरनि साखाथिनि बस्ती मुंनि जायगायाव जयन्त गगैनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। सुथि लानानै न'फारसे आगान सुरबोदोंमोन जयन्तआ, नाथाय हरखाब बिनि मबाइल फनाबो लामा ससेनिफ्राय बन्द जादोंमोन होननानै फोरमायथिदों नखरनि सोद्रोमाफ्रा। रेलवे पुलिसा बोखांनो हायो बे जवान जयन्त गगैनि गोथै देहाखौ। बे जाथायखौ लानानै दायो जयन्तखौ सोरबा बुथारनायनि सन्देह खालामदों आरो नखरनि सुबुंफ्रा गोबां दुखुआव दङ। जाथायखौ लानानै पुलिसा गोख्रों सन्धाननायखौ जागायबाय, नाथाय बुथारनायनि दायनिगिरिफोरखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। साननि समावनो डकाइतनि हानजाया 2,55,000 रांखौ खावनानै लांदों। मिथिनो हानाय बादिब्ला पेट्रल पाम्पनि मेनेजारआ रांखौ लानानै बेंकआव जमा होनो थाखाय लाबोदोंमोन, नाथाय बे समावनो दुथां डकाइतफोरा गारियाव दोननाय रांखौ ग्लास सिफायनानै 2,55,000 रांखौ खावनानै लानानै थाङो। गहपुरनि राजा लामायाव साननि समावनो जादों बे रां लुथिनाय जाथाया। बांलादेशनि बारग' गाहाय मन्त्रि शेख हासिनाखौ जिउ जोबनायसिम जेलनि साजा फोसावबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2024 मायथाइयाव बांलादेशआव सोमजिनाय गिख्रंथाव सोमावसारनायाव खमैबो 1,400 सुबुङा जिउ गोमादोंमोन। बेनिनो दाय जाबसिननानै हासिनाखौ बांलादेशनि गोजौ बिजिरसालिया जिउ जोबनायसिम साजा फोसावबाय। सौदि आरबाव गिख्रंथाव जाब्रबथायजों गोबां भारतारि सुबुंफोरनि जिउ खहा जादों। जाब्रबथायजों खनसेयैनो 42 सुबुंफोरा जिउ खहा जादों। रिपर्टनि बादिब्ला मक्कानिफ्राय मदिनासिम थांबाय थानाय लामायाव गोबां दावबायारिफोर गाखोनाय बास गारियाव गंसे डिजेल टेंकार थाव गारिजों सौग्रावलायदों, जायनि जाहोनाव गिख्रंथाव अरा साग्लोबदों आरो बेफ्रुनायनि जाहोनाव जायगायावनो गोबां सुबुंफोरा जिउ खहा जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे थैनाय सुबुंफोरनि गेजेराव तेलेंगानानि बांसिन दावबायारिफोर दङमोन। बे गिख्रंथाव जाथाय जानायखौ खोनानानै तेलेंगानानि गिबि मन्त्रि रेवन्त रेड्डीआ खौरां लाहैदों। सावगारियाव नुनाय बे फरायसुलिया 9 थाखोनि फरायसुलि, मुङा मनि बसुमतारी। नखरनि सुबुंफोरा बे फरायसुलिखौ गोमानानै दङ होननानै फोरमायथिदों। बेखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला जाहाथे जानबुं नम्बर 7086772969 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। उदालगुरि जिल्लानि बिजेपि दोलोनि आफादगिरि सुनिल बसुमतारी बिथाङा गावनि बिजेपि दोलोनिफ्राय ओंखारनायनि सायाव खेंफोरथि होदों। बिथाङा फोरमायथिदों दि गोबां सुबुंफ्रानो आंखौ बिजेपि दोलोनिफ्राय ओंखारनायनि उनाव गोबां सोंथि खालामबाय थादों, नाथाय आं बिजेपि दोलोखौ गाज्रि एबा बबेबा दोलोआव हाबनायनि मिजिं लानानै दोलोनिफ्राय ओंखाराखै आरो आं बेफोरनिफ्राय ओंखारनानै गावखौ फ्रि थानो लुबैदों। इयुनाव मा जागोन बेखौ आंबो मिथिया, नाथाय आं दोलोखौ गाज्रि मोननानै ओंखाराखै होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों सुनिल बसुमतारी बिथाङा। अरां पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गासै 6 जुवारिखौ खादों। जुवा गेलेबाय थानाय समावनो बिसोर 6 जुवारिफोरखौ खानो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय गोबां रां, गेलेग्रा कार्ड आरो गंद' मबाइल फनखौबो बोखांनो हायो। तामुलपुर जिल्लानि बिमला नगराव हाथियारजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों पुलिसा। 24 नं एसएसबि आरो नाग्रिजुलि पुलिसनि जथायै सिग्रोमनायाव हमनो हायो गोजोनपुरि गामिनि अरुण गवाला मुंनि सासे सेंग्राखौ। एसएसबि हानजाया अरुण गवालाखौ हमनायनि उनाव नाग्रिजुलि पुलिसनि आखायाव गथायनानै होयो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।